तो हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर। तो दिनैबो गामिनि मोनसे आङो ब्लग लानानै फैदों, सुपार स्पेशल ब्लग आरो लोगोफोर। मा होनगोन, जोंनि गेरुवा आन्चलिक ब्रह्म धर्मआ देग्लाय बोसोराव माने फार्स्ट डिभिजन थांनाय स्टार थांनायफोरखौ दिनैनि दिनाव बरायनो लादों आरोना आर'नाइजों। तो बेवहायनो आं थांगासिनो। तो नोंथांमोनहा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय फाइनालि लोगोफोर आं मोनफैबाय आरोना प्रग्रामाव। नै बोरायफोरजोंसो जिरायना दं आं। दिनै बोरायफोरसो आंना लोगोफ्रानो गैया, खारजोब्बाय बहाबा हा। ओमफ्राय नै बिथिं जादों आरोना नै प्रग्रामा सुरु जाबाय आरोना लोगोफोर। दायो नै बरायसिगोन सेथि मासि मोननाय छात्रफोरखौ लोगोफोर। अनजालि कृष्णा गिबियावनो गिरा दख'रा ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो गिरा दख'रा ब्रह्म धोरोम आइजो आफादा नोंनि जाफुंसारनायाव गोरबो इसिंनि अननाय आरो गोथार हामलायनायखौ बावहरबाय। बयखौबो आखाइ खबबाबो जायो, मोनबाबो जायो, बय मोनसेखौ मावनो हागोन। नैथियाव दङ रन्जिता ब्रह्म, बिफा शरद ब्रह्म, आखाइफोर गामि खावलायबाय। देवबारि बिमा नवमी ब्रह्म, रन्जिता ब्रह्म सिगाङाव फैनो थाखाय खावलायदों। बिफा शरद ब्रह्म, बिमा नवमी ब्रह्म फैनो थाखाय गुरै खावलायदों। देवबारि गामिनि बर' बाजार गोजौ फरायसालिनिफ्राय 432 टटेल 72 जौखोन्दो मोनदों। मान बिलाइखौ गथायनो थाखाय खावलायदों। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि लोगो आफादगिरि आंगोनां सोमदोन बसुमतारी बिथांनि आखाइजों मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायदों। 72 जौखोन्दो मोनदों। बड' आयदायाव लेटार आरो ससियेल साइन्स आयदायाव लेटार लादों, उथ्रिसारनो हादों। आखाइ खबनायखौ फोजोबनो हादै जोबजासिम दे। बिनि उनाव दङ रनसाय बसुमतारी, एजेन्ट बसुमतारी बिमा मिनु बसुमतारी सालिनिफ्राय 71.5 जौखोन्दो लाना उथ्रिसारनो हादों। बर' आयदायाव लेटार, ससियेल साइन्स आयदायाव लेटार दङ। मान बिलाइखौ गथायनो थाखाय खावलायदों। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि हारिमु नेहाथारि बिथांनि आखाइजों मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायदों। बिनि उनाव दङ बन्दना ब्रह्म, बिफा खबिराम ब्रह्म, बिमा सेवालि ब्रह्म गामि खराइबारि बर' बाजार गोजौ फरायसालिनिफ्राय। आखाइ खबनो थाखाय खावलायदों। बन्दना ब्रह्म, बिफा खबिराम बसुमतारी, बिमा सेवालि ब्रह्म गामि खराइबारि बर' बाजार गोजौ फरायसालिनिफ्राय 94 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। मान बिलाइखौ गथायनो थाखाय खावलायदों। हिरुवा डिसिडिसिनि मासिगिरि मानगोनां मंगलसिं ब्रह्म सारनि आखाइजों मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायदों। 92 जौखोन्दो बर' बाजार गोजौ फरायसालिनिफ्राय। बिनि उनाव खावलायदों बलराम नार्जारी, बिफा प्रबिन नार्जारी सेक्रेटारियेट गोजौ फरायसालिनिफ्राय 63.16 जौखोन्दो लाना उथ्रिसारनो हादों। मान बिलाइखौ गथायनो थाखाय खावलायदों।
Udaलगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि मानगोनां सिखिराम ब्रह्म बाबानि आखाइजों मानबिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायदों। बलराम नार्जारि सेक्रेटारि गोजौ फरायसालिनिफ्राय 63.16 जौखोन्दो बिमायाव दंफैयो गार्जेन मनस्रि ब्रह्म ससे बारबानो मोनो बिसिनिखौ मोनगोरो आरो आनिफुजानि मोनगोन ओरैजाय थांबा फरायबाजों दायो बरायनि थाखाय आखायाव लादों सिबिसिनि क्लास 10 सिबिसिनि फरायना सुजुमा ब्रह्म बिफा रमेन ब्रह्म बिमा संगिका ब्रह्म गामि दलबारि बिथांखौ फैनो थाखाय खावलायदों। 90 जौखोन्दो लाना उथ्रिसारनो हादों। 92 जौखोन्दो बिथाङा लानानै उथ्रिसारनो हादों। JNB नलबारि उदालगुरिनिफ्राय CBC क्लास 10 गामि दलबारि मानखौ गथायनो थाखाय खावलायदों। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि नेहाथारि प्रफेसर थानेश्वर ब्रह्म बाबानि आखाइजों मानबिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायदों। Para बर' बाजार गोजौ फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनो हादों। बिथांखौ फैनो थाखाय गुरै खावलायदों। पबित्र बसुमतारी 62.66 जौखोन्दो बिथांखौ बरायनो थाखाय खावलायदों। गेरु दख्रा ब्रह्म धोरोम उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जदुराम बसुमतारी आफाया जेरावखि थाया मानो दिनैथ' पार्टिया नोंसानाव थांथारनांगोन सिरि सिरि थादो आरोना पार्टिया जोबखांबाय माला दिनैसो नै एवार्ड मोनदों पार्टिया जोबखांबाय बेसेबां मोनलाय पार्सेन्टआ 70 स्टार मोनहां पार्टिखौ जों मोनजायासै थांखासै समबारजोंलाय मा आवगायलांनो हाथों आरो नै बिथिंबो दङ नै गार्जेन सासे बिसानावबो पार्टि जाहैनांगौमोन बावबायसो नाहरथाराखै माथो बिसानावबो दङ पार्टिया बै गेजेराव थानाया बिसानियाथ' 82% मोनदों CBSE बर्डआव आरो मेट्रिकआव दा बिसिनावबो पार्टि जाहैनांगौ दिनैनि दिनावनो तो लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना तो गरमनि थाखायनो आङो भिडिअखौ फुल डिटेलिंसआव लानो हायासै मोनसे जायगायावनोल' थानानै भिडिअखौ शुट खालामबाय आरोना तो लोगोफोर आङो जोबनायाव फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों आरोना तो जोंनि बे जाखिनि बरायनाय हाबाफारि आरोना बे बरायनाय हाबाफारियाव जोंहा गासिबखौबो पास जानाय माथ्रैनो बरायबा जोंहा मोजां जायो तो बिदि ग्रेडिं सिस्टेम खालामलायनानै बरायनाया जोंनि थाखाय इसेबां साबजानाय नङा आरोना मानो होननानै बुङोब्ला जोंहा बै सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन थांनाय स्टुडेन्टसफोराबो होमबानिया मायाबा मोनसे पास जानायनि बिनिमयाव मोनोबा जोंहा गोसोआव मोजां मोनो ओमफ्राय फरायनो गोसो जायो जोंहा बहुत एग्जाम्पलफोरबो दंखायो जेनेबा मेट्रिक आनजादानो जोंहा जोबथा बा मायबा मोनसे साक्सेस जानाय जोंहा सिमा नङा तो बेयावहाय बेयो जोंनि फरायनायनि मोनसे फार्स्ट स्टेप होननानैसो बुंनांगोन आरोना मेट्रिकखौ तो जोंहा बेफोरबायदि ओरैबायदि एग्जाम्पलबो दंखायो जेनेबा सेकेन्ड थार्ड डिभिजन थांनाय मानसिफ्राबो APSC UPSC क्रेक खालामनाय मानसि दङ ओमफ्राय सोरबा जेनेबा फार्स्ट डिभिजन थांनाय स्टार थांनायफोराबो जोंहा
हायार सेकेन्डारि लेभेलाव फेल जायो थ' गासिखौबो समान नोजोरै नायनांगौ आरोना थ' जेनेबा होमबाना सेकेन्ड डिभिजन थांनाय थार्ड डिभिजन थांनाय बिसोरबो बिदि मिटिङाव जेनेबा लेंजायोबा मिटिंफोरखौ खोनासंनो मोनोबा होमबाना फरायनायाव एसे मोजांसिन जायो आरोना ओमफ्राय गार्जेनफोराबोथ' जेनेबा गामियाव लादों हिसाबै बिसोरनि गार्जेनफ्राबो निस्सय दङ बिसोरबो गोसोआव नङाबा नेग्लेक्ट मोनगोन जोंहानि गथ'आ फरायनायावनो हाया माया होननानै बिसोरबो एसे माबा जायो आरोना सापर्ट गैयि जालाङो गथ'फोरजों होमबाना गासिखौबो फरायनाय लोगो लोगो गथ'फोराबो एसे फरायनो बोलो मोनबाय आरो गार्जेनफोराबो इसोरनो फरायनायाव एसे सापर्ट होनो बोलो जायो आरोना थ' बेखिनिखौनो आङो बुंबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो थ' लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट ब्लगाव बाय बाय